siang school si wise pun mata ya ko gaba ang dukunang andol ka puri tumboy gaba ang tayo asang surukut ang matong niya ang dukunang ano masong bisag dukunang saktong kaya ano bagay bukuk sonda simia rang pusa kerui nini bo kerui ani bo kerui sungti phasa doka masa ni rang pusa kerui haipano khajani takokte bukuk song ang norong seleng torun de boma ang norno khabai khubai koijao last treatment phai sung pal khai bidi bagai che contribution khlaile जों मुंसाफानो मुसुंफानो खालायमानिया एबा चिनि खरां मुसुंफानो मुंसाफानो खालायमानिया कतर नरंनि खा नरंनि सुबासु नरंनि खायरमंसे आबनि बागै फायदि जों सुबालायानो जों याप्रिनो सिकांगिरलायानो बुखुक जेसमिननि बागै
parani no khaya phang tak shai phai kha bu mung shai nai do no o ha no ham ja nai do no nai sing tong go jora le ta bu bo ri bai o hani kathuma shinai do bukuru ajai sina bukuru ajai sina nai sing hale ni do yo they will share nai sing sina they will share nai sing sina they vai o hani kathuma shinai do bukuru ajai sina bukuru ajai sina nai sing hale ni do no they will share nai sing sina they will share nai sing sina they vai o hani kathuma shinai do bukuru ajai sina bukuru ajai sina chini khurang nai tong nai jodo ta hukte bo hukshona no hai no hai lamjak shok piro jingo jarao thik tini hai no hai phai shok pai piro ka chini hanok bukhuk jasmine ni nogo nugui man khana norok ani yang yagra phaching botabuk norok ni subashu norok ni khairok ma norok ni hamjak ma manei beskang ni kisasek jorawo no bini shakham ni sep jenani bakak thangai tongo tiobo haikeno tini haino hai chini khorang ni awai mung nugui tini haino hai phai sokpai pika khumulung ni gana gini amjaya tongnai sikla sikli rok borok chaya nungya chatung watei niyawi kebangma hatiwo eba kebangma nukhungo thangai bukhuk jasmine ni bagai yafa phelika eba koimung narakha ang man khanga ke borok bai kok sanani chai toknai borok ni team leader khoroksa tongo jagabo takhuk ni thaniyaw bono jung khanani muchungnai bahai ke norok chai nahar ka je bukhuk jasmine no chubasu khlainani bagai norok sikla sikli rok hatiwo rang thumnai eba nogo nogo rang thumnai puila bahai ke kok tumaman kha bahai ke puila khanagra kha abon yagulo tamo salai norok ongkho laika bo kisa saikna puila no belekha hambai apena budra angkai chini khorang do belekha hambai tamke bini maddome sesungtini ang jeta puila sana thangke or samna ang jokhon te tini ang first an mobile hamiang tongmani hamui ang youtube khulo kangkana nugui rekha shukrban dini phungo hangkana ang ani sagot tamkha ang ngo simale narak simalia bini o sana thangka hamjangma hangno khairungma hangno abon teyang tongmali hangkana ang nok ne ongkhorei ani darani ro thangka puila darani ro thangai darano saika o samung harijung je mansak khalaileng nogo thanglaipan para thanglai hangkai aw hangka ai boreng gakai ang ama haikena ani parani borok no dara manai songrok no sate hangka borok ba aw kubunya ne borok no khorlai phalekya ga sing thansa ke koksa lakya puila parani je mansak singsin parani khlaileng ai poreng ga khlaite hangka siniro tebo phaikya sing te buddhi chabla kya sing je doctor mela bo season choli jongmani ha mela bo thangi sing khlailena hangke khlaikya hangkeno aroni ko dara je aroni committee ni member khoroksa bobai malai bo sungnote chubasurkha sungnote bo ideas rukha ga abon maddome sing am haike khlaite ga sing tini je munai je chubai chungman mani hamjangma yafarman mani abo hangka ke sing 3 din bini aw jaga sing khlailekya je mansak chini जों जे बखावसिन तंगमाने आबोनो तैनो जों ताम गाके अबो तिनि साना थाङा के
o kusuk saka tongnai bini bo hamari klayo যখন जों बिनि तै सामुं नाखौमा जागा जों कोनो किसु या गारि जों काहाम करन केन तेबो साको फान रुय बिसास रुय जों आ सामुंनो तेबो खलायमाका आं अबो सिमिस मेसेज रनामो जोंगो जेमन जोंगो मा हायके ओंइ तंग माहानो दिनि मनाय सेयाव मा हायं मानो खोना आनि नगो बंग मानो गा आबनो जों जे मानसा जों आं बरक पुला आं सानाय बरक खरक आं पुला सिनिमुं माखा आं बरक निसि सिनिमुं मानो गा आं बरक निसि पुला आनि फर्स्ट आदा खायना नांगौ अमन बागै आं उन मेसेज नांगौ ता जों पहिला इनसानियतनि जागायावसो थांनो नांगौ तारपरसो जात तारपरसो धर्म अमा हाय जागायाव खालायनांगौ थुमलायगोन रगनि मथानिबो खाक्ति दिनै लाया प्लाय 32,000 हाय 32,000 नि उपरनो दङ गांके एम सुरक ओंखाता दाबो खास्तेयाव तो गोबां मामसाय दं गोबां हाति दं अबहायके रां थुमलायै सुगिया बर' रगनो ग्रि बर' रगनो याफारि मानखांगाके दालाय सामं गाहामंनाय ओंके जे आमसाया ताबुक बो अबहायके नरक सामं गाहाम खलायमानि हाय खलाय जगियाखौ अबहाय आमसायनि सिखला रगनो बबहाय ककजार मुं दंनाय आं अबनो सानामो सङो जों जे मानसाक सिनि तामगे सिखला रगनि फाननो ते किसासा जों सामेनो जे गराखनै गा आबनो जों जे मानसाक सिनि सिखला सिखलि रगना आं अबनो मेसेज नामो सङो जों जुदि चिनि मकल बसकाङो जे कुनु खरकसा बरक सुगियाङै तंखा हांके फायदि जों याकुं याक्ति सालायै फायदि जों बनो सुगियानो सुग्रनान फासिङो जों साइटक लायनो जे मानसाक गुबै खाबायनो जों थानसा हंगाके जों पाल हंगा साल हनि हिनजागो हंगा जों पाल हंगाके सालबो तुबुइ मानो अबन बागै आं अबन मेसेज नामो सङो जों थानसा हंगालाय जत्तनो किसु खलाय मानो दल हंगाके बुखुक जेसमिन सिमि हास्टेव तो गोबां मा चुगिया बरक दङ जे चुगिया नखंगो गोबां मा पजा दुख बिरमान हामिया कतर कतर अबहाय बरक न सुबानानि बागै बमनरक सिगाङै बसकाङो फायनाय अबहाय जेब्ले जों अबन बागै जों दिनै तियार दङ दिनै मोनायनि बागैबो खलायमांका बसकाङो जे बरकनि बागै जों आवन बागैबो जों गाहाम स्टेप नानाय जों बखा गुबैबाय कराखे जों थामसाकेनो अमाहायकेनो जे सामुंतिनि खलायमा माहायके खलाय थांनायसं बलाय बलायके हामबायनि कका हामनि बागै चिनि खरांनाय दंनाय दाहुकतै बुहुक संनरक खानाय मानखाना दाखु खरकसा बिनि तिदुल मुंबाय दिनि बुखुक जेसमिन न सुबानानि बागै बिनि साख हामनि बागै आमसाय नक बुरुम बुरुम एबा हाति बुरुम बुरुम रां खक्सा खङै खाङै दिनि आबो गोबां मालुगरं थानि आसक सुगिया फानो 32,000 हाय रां कारनानै आबो आसक सामुं हेलेंगिया प्रियाबा बर' खरकसा खरकनै खरक बा खरक दक जे बरंनि लगि दंनाय रक बरक साकथारै दिनि सामुं बरकनि नक नखंनि सामुं खिबिबै दिनि आसक रां पैसा बुखुक जेसमिनो याफारलाय प्रियाबा चिनि खरांनि कयमुंबाय बरकनि मथा सिमिया बरकनि कामि सिमिया बा बरकनि आमसाय सिमिया दिनि हास्ते गोनाङै गोबां मालुगरक अ सामुं गाहामो याग्रलाय दङ एबा याब्रि सेलाय दङ अबहायकेनो बसकांनि जराबो जों खातंनाय एबा जों लुगनानि मुसुंनाय गोबां मा आमसायनि लुगुरकनो गोबां मा आमसायनि सिखलारकनो अबहायके खातंगै अबहाय सामुं गाहामो फायदों होननानै आं मानखांगाके बरकनि बदलनि न खरकनै खरकथाम अ जागायाव बुखुक जों सकबायजाक बरकबायबो कक सानानै जायतकनाय ताङै हंगांके बरकहायनो खरकसा सिखलि बुखुक जेसमिन तंमानि बिनिबो तंगो थाङै तंनानि मुसुंमानि बिनिबो बुनि खुगदैनो नरक सिगांनि चिनि भिडिअ रबो नुगै मानखा एबा खोनावै मानखा माध्यमिक पासजों मानि स्कुल सालजाबोनो मा थांयाखौ माने जों जतनो अ कग्रंनो खोनागांगे चिनि जतनि खाबो कायसा खा खामानि फायो बरं थानिबाबो हाय खा खामानि फायमानि बागैनो दिनि नक नखं बरंनि सामं यागारि दिनि अबहायके बुखुक जेसमिननि बागै चुबा चुरनानि बागै बर अंखलायजाक आं कक सानानि जायतकनाय चलारकनि दल एबा सिखलारकनि दल नरक खरकसा खरकनै खरकथाम सिखलि रकबो दिनि बुखुक जेसमिन न चुबा चुरनाय हनै नकनि अंखरि डेडिकेटेड खायमानखा बायके वान सुमुं फायगानि थानियाव आं खरम कापुला न आनि चिनि खरां न हामबाया फारो जे महके अंखामानि गंके बुखु मनाय जेसमिन बो खरकसा साखामियां जाक बो खरकसा परि दंगो के स्कुल मा थांया नुगै दङ जों आंबो परि दं खरकसा स्टुडेन्ट न ओंके आंबो बखा खामले बना परि ना मुसुं बना हामरे ना मुसुंगो ओंका अबने बागैनो जोंबो
जे जुगमानि नै दार जिन दार संबे बाक्सा जोंबो अंखर फायगिया जे बनो जुबाय मानानो जे जुबाय मानसाक जिनि साक बाय बासावै जों जुबाय मानानो हनै जे फायगिया दा जों जुबाना हनै जों गायसाथाय गायसा चुबालायना नांगौमानि चुबालायना नांमानि आबो चिनि सुजाइटिव चिनि टिपारा सारंनि बिसिंबो सुगजरातै नांगौमानि हनै नों वानसक नों दाबो परि दङ हायपानो नों जरायफानो दाबो नि खावबो बाहायके कक सामंगा जायखा जों सुबालायना नांगौमानि ब जागाव जिनि बरक जुबाय खाय जों एकरि बरक जत दङ जों गोनां बरक दङ गाय अजागाव जों जुबायखौ जोंनिया बाक्सा बरक दङ जुबानासो नांनाय बरक न जों जुबायखौ जोंनिया जत सिगला तै सिगलि रंनो जों आंगाबो सानामो जों बरक किसे किसा जे मामिनाबो जुबाय माखांका अबनो हायो दालाय बेलके हामबाय निनि फिरक मं मानमानि बागै आं बुखुक जगबायबो कक सानाय नुगैमान खानिनि मकल मुक्ति यरजाक सावैमानिया तामनो वानसगै निनि मकल मुक्ति यरखा बुखुक जेसमिननि बागै दा यरखा ना अर कक खानावैदा बाइके वानसग मं फायगा बुखुक जेसमिन नो नुगै जों कायसा दा कायसा सुबालायना नांमाने नों खाबोनो बो बाहायके फिरम दारा सावम दिनै जतन कायसा थांजां लायो बनो हेल्प खायनानि गते ब स्कुल मा थांलिया यां मा तुमि पासङै ब जोंके पढ्थं के बके मा पढ्याने बागै दुखु नांदाव के बताय बनो हेल्प खायनानि जों जतन पासले गते नंगौ नों बाइके साइमान का निनि दारा संखोबो दा खाना का ना टिभि दा नखा ना ससियेल मिडिया नखा बाइके जेसमिन नि खथमावनो पहिला खाना का नुगै खानावै बाहायमा दंखा निनि बिसिंगो निनि बखाव टिचा YouTube नुखा इनके नुगै बखार नांजालिया इनके दारसुनु साइने के इनके दारसुम सावो खालेने इनके बा जों जतन पाल थांजाके खायो बनो याफार दाके ताइको करे हामबाय आं बुखुक जगबायबो कक सानानि जायटकनाय नों बदा बरक बाय थानजाके सकबाय माने बाइके सकबाय का एवं पहिला जेसमिननि कथमानो बजागाव खानाका किछा साइको आंके पुला यूट्यूब नुखा आंके अपन परे कांके माने फानमा या हान्यङै दंखा सुबानानि बागै रक आंके जखनते आनलगिनि ब मेलावो थांगो कांके बानु साका जे जेसमिननि बागै हाके थुमो काङा जागाबो सुबा सरगरिखा आंकाय औ मेलावो ब गाबन परे कांके बानु मिया हिनु नों थांनाय नाने दा हिनु काय इ थांगो हिनि कांके बरबो थांनानि हिनु काय बरक बाय बाक्सानो आं थांसिनो नायबो फाइसिनो नै फाइगाटा दिनि बाहाय वानसग मं फाइगा बरक जे सिगला सिगलि रक खरगनि खरगताम किसा बरक थानजाके खुक जेसमिन नि बागै सुबासु खलायनानि बागै बरक सकाङै फाइमोन बुखुक जेसमिन सिमिया बसकाङो तेबो सुबासु खलायजागनाय बरक तंहा बरक सुबानानै कक्राजाक बाहायमा दङ बाहाय सामं रक चिनि सुजाइटिव बेलाय नांगौमानि होननाय जावानसो आव बेलाय नांगौसिन ससाइटि वो गाय ताय आंबोनो बेलाय हामजक सुका बरक सिकला जे सराय तते परि तंग तते से बरक अमसके खायतंग हके संते काजाक जाक बररक बा गोबां मा दङ गेबंनो आं अमा हाकेन बरक खायमा हाकेन बरक आस परि तंग तते से बरक अमसके एक्स्ट्रा बरक टाइम नावै बरक खाङै दङ मान हके सं काजाक बररक माने बरनो आं कयो अमा हाके बासा लायन हनै थमलायनि बागै इनके ताई सिन ससाइटि वो गोबां मा बररक म माने बनो सुबानानि बागै कयोता बेलेके हामबाय खनायमान खना सराय नरक बुखुक जगनि खुक्तिब जे चिनि ससाइटि वो एबा चिनि दफा हदावो कायसा ताय कायसा जों सुबालायना नांमानि तामनि बागै अबहायकेनो आं पाइथाक फाजिं कक सानानि जायटकनाय चिनि दाखुक उसाबायबो बतिनि सरासरि डाइरेक्टली जे सुबानाय मथाबाय नांजागिया फानो बिनि सुबाय बरक दिनि हाति रगो एबा मेला रगो रां खकसा खंनै खाङै दिनियाव सुजरा फाइ सकबायका आं कक सानानि जायटकनाय दाखुक उसाबाय पाइथाक निनथाने अबनो साइमानानै मुसुंनाय जे बरंनि खुक्ति का जे रां पैसा थुमदाने निनियाव जागावो गोबां मा याक दङबा नों बरंनो निनि जिसक पारिसाक मानसाक सुबाखा होनै दाबुक चिनि ससाइटिव बाहायके सुबालायना नांमानि बा बुखुक जेसमिन चिनि जत लुकुरकनि सुबासु नां सगिनो दङ नों बाहायबानसक हामबाय पुलानि सिनि खरांना बिलाय हामबाय मारो तामनि हिंके सोंसायमना हास्ते गोनाङै
जे सिने बुखुक सिने मनाय जेसमिननि बागै जेफ्रो सिनि खरांनि बिसिंथि कायसा टेलिकास्ट खायजाखा बिनि साखामिनि बागै आफ्रोनि जिमने सिनि बररक बिनि बागै बेलायनो बखाव आमं सिमां नां थांगा सुबानानि बागै फियाबा सुबातना निके जों जतनो साइमानो सिनि तिप्रा दफारक बेलाय रां पैसा करे फियाबा खरकसा बरक 10 टाका बा खरकसा बरक 100 टाका फायनो तो सम्भव या इनका आमाहायके जुदि टीम खायनाय जुदि पारारक हाबैनाय जुदि कालेक्शन खायनाय रेखांका आमाहायके बा रमिना दिसिनि ककस दं कायसा तियारि तिखेरेनो तियारि खावने आबाहायनो हाय आं वान सुनाखा जेदिनो सिनि ताखुक सागरय मालायखा सारिगो आरो कायसा खमलंगो मेला सलै दं आनन्द मेला आं बरंनो नुगैनाय बेलायनो आनि खामका तामनि के अमाहाय सामुनो तामो बाय सुजिनाय रांसा बाय सुइमाले आबो डायमन्ड बाय सुइमाले आबोनि भेल्यू सिनि खुब बायसे बना हामबायरनानि बा जे अमाहाय सामुनो तामै बलाय सिनाय आमहाय बलाय जानाय आमहाय जिनिस गैखा आं वान सुनाखा आनि बेक्तिङै तामनि के जों एक समय बसक गलगै दं माने ताबो फियाबा तिरक सिनि बरर वान सुगै बुजिलायनाय खा थांसा याप्रि खायसा खायनाय दिनै सिनि सुरु सिनि बुखुक जेसमिन बसिमैया हास्ते गोनाङै गोबां मानो आमाहाय साखामियाङै दं मानो जों बनि थानिबो सुरु बिनि बागै सिमाय जों नेक्स्ट बो जे बरक आमाहाय चुबाचु नां दंनाय जों बिनि बागैबो जों बासानाय ताइ सिनि बुखुक जेसमिननि बागैबो जों अमसिमि बिया सिनि चुबा मंसिनि कन्ट्रिबिउसन हायके सिनि कालेक्शन जों जे मानसा सिं सैक्रिफाइस खायनाय जों बालबाक्सके याप्रि थांसाके बसकांगो जों जे मानसा जों टेप कालेक्शन खायनाय बिनि साखामियानो हामरानि बागै जों साइतुंनाय अ कन्ट्रिबिउसन बिसिंते बेलेके हामबाय स्राय नरक खनाय मानखाना सिनि खुरांनाय दंनाय नगा सुक्तुदै नाय दंनाय एबा फातार हासेबो दं तुदै नाय दंनाय दाहुदै बुकसं सिनि सोसाइटिबो एबा सिनि हदा दखाबो जों चुबालायना नांगौ माने अ जागावनो स्राय नरक खनाय मानखाना तेबो हायकेदा सानानि ककलायो पाल हंके साल आ ककथायनो नम्बरक दिनि कुबुइ के फुनुका दिनि कुमुलुं आमसायनि जे सिखला सिखलि रक बरक न गुरुम एबा हाति बुरुम एबा मेला रगो थाङैबो रां बुसा खांगै 32,000 हाय बरक दिनि अ जागाव जेसमिन याफार फायमोन दाबो गबो हायकेनो चिनि खरागनि कयमुं अ जागावनो बरकनि खुक्तिबो नरक खनाय मानखाना जे चिनि खरांनि मांगलि नुगै चिनि खरांनि आवायमुं नुगै बरक दिनि अ हायके सगाङै फायमोन तियाबा चिनि खरांनि बखदै कयमुं के अ जागावसे चिनि खरां कयमुं नारगमानि सिमि नरक नारगना नांनाय आबहाया हासेव गोबां मा चुगिया बरक चुगिया नुखुंरक दङ आबहाय चुगिया नुखुंरक नरकनि मकल बसकाङाव क्लायखांगांके नरक कायसादै कायसा चुबालायना नांगौ गामि कायसादै कायसा आमचाय कायसादै कायसा चुबालायना नांगौ चिनि दालबिदाल ककबरक टिभि चेनेल एबा आवायमुं बेदेगनि बखदै आवायमुं क्लायजागिया फानो सुबा मुङो जों सिगाङै थांलायना नांगौ तेवबो हायकेनो बसकांनि जरारगो सालजा सालनै एबा किसास जरानि यागुलनो बुखुक जेसमिननि ट्रिटमेन्ट बो चेंनानि बखा थाङै दङ डाक्टिनो बनो फातार हास्तेबो तलांजांनि बो चाइटमं ख्लायजागै दङ तेवबो हायकेनो सिनि खरांनि बखा जों नरकनो सालचा जे लेटेस्ट आपडेट रुइ दंनाय बो जागाव तलांजांनाय बो हस्पिटाल तलांजांनाय एबा बाहायके तलांजागनाय जतन नरक सिनि खरांनि आवायमुं नुगै मांनाय फियाबा हायनरकनो कयमुं नारगो दाबो बुखुक जेसमिननि जे ट्रिटमेन्ट ख्लायजांनानि रां पैसा जे नांसकमानि फायसक बायाको आबोनि बागै चिनि खरां आवायमुं नुगै जे आमजायाव रां पैसा खाङै दंनाय रक थुमै दंनाय रक नरकनि रां पैसा नरकनि सुबाचु नरक आबो फायदि ति बसांनि जराबो साइटकदि बुखुक जेसमिन ति दालबिदाल चुबाचु ख्लायजांनाय दाखुकति बुखुक संनो एबा आबहाय हामिया चुगिया दंनाय रक चुबानानि बागै ति अबो हायकेनो नरकनो हाय कयमुं नारगो पाइथाक तैगैसा जे हास्तेबो गोबांमा तिपरा सारक गोबांमा चुगिया नुखुंनि लुकुरक ताबुक बियाल एबा जोंजालक कसाजाक एबा ngै मानो गोबांमा सितरा किरमा सिंचा बेमारक बाय मानजाक आबहाय गोबांमा लुकुरकनि कयमुं चिनि खरांनि तांनगो फायसक बायजाक फियाबा खा दुमानि बाय खा खामानि बाय नरकनो सानानि कक्लायो जों चिनि खरां मुसुं फानो मुंसाबानो ख्लायमानिया नरकनि कयमुंनो जों नारगै हासिनि लुकुरकनो चुबाचु ख्लायनानि सिमसे जों सायमानो जों रां लेपसाफानो नरकनो रुबिमानिया आबोनि बागै नरक साकबाय थांबो बासावै फायनानि नांनाय जों कायसा चुबानानि बागै कयमुं नारगनानि नांनाय चिनि खरां सिमिया
norok bo chubasu khlainani bagui haseni lukurokno eba haseni joto tahuktai bukhoksongno koimung narangnani nangnai obo haikeno chini o video rokno norok share khainani nangnai WhatsApp Facebook ti haikeno haseni joto sugya lukurok eba abo haike bialo kalaijak lukurok chubachu mannai hne jeng khakabo mangbili tisanai probi teji tendroni logi ang Ronjit chini khorang Asal metrik pas manusia, sekolah sewa pun mata aku. Enggak bang, aku untuk kunang, andol kapuri jombai enggak bang. Ang tayo, asal suruh kutang matanya, aku untuk kunang. Ani masuk besok tu kunang sektor kena, ani bagai. Bukuk sonda simia rang pusa kerei, nini bo kerei, ani bo kerei, sengti phasa dopa masa ni rang pusa kerei. Hai pano, khajani takok tei bukuk song, ang norong ni seleng, torun de boma, ang norong khabai khubai koi jau. Last treatment financial pal khai biri bagai jeng contribution khlaile. Jeng mungsapano musung pano khlaimanya. Eba chini khorang musung pano mungsapano khlaimanya. Kotor norong ni kha norong ni subasu norong ni khairmongse aboni bagai phaidi jeng suba layana jeng yapri no sekangira layana bukuk jasmine ni bagai bufuru ajai sina bufuru ajai sina bufuru